खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों हाबा खुस्लि एबा खुस्लि हाबा एबा जालि खुस्लिनि नुथाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तिनिफुख्रि गामिनि खुस्लि हाबानि नुथाय। बोसोरफ्रोमबो बैसाग जेठ दानाव बे फोरबोखौ गामिनि रायजो राजाफ्रा जयै फालिबोदों। बोथोरा मोजां नङाब्लाबो आबै आबौमोननिफ्रायनो फालिबोनाय बे फोरबोखौ दिनै तिनिफुख्रि गामिनि रायजो राजाफ्रा जयै फालिदों। बे फोरबो फालिथायनि सोमोन्दै गामि गागि सुबुंफ्रा मा बुंदों नोंथांमोना नायदो। खुलुमबाय। गिबियावनो आं बड'लेण्ड निउस चेनेलनिसिम हाबा खुस्लि फोरबोनि गिबियावनो जोङो साबायखर आरो सिबिनाय राव बावहरग्रोबाय। जों हाबा खुस्लि नैबे देबा बोराइ देबि बुरै होनना बुङो। जों बेखौ बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो बर' हारिया जोनोम मोननाय समनिफ्रायनो बाथौ धोरोम सिबिनायनि लोगोसेयैनो बे देबा बोराइ देबि बुरै जायखौ जों बुङो जालि खुस्लि होननानै, बे जालि खुस्लिखौ जोङो खुंबोबाय थायो। बेनि जेबो सम आरो थिखना गैया। जेब्लासिम जों बर' हारिया जोनोम मोनजेनदोंमोन बे समनिफ्रायनो जों बेखौ सिबिबोनायखौ मोनबोदों आरो दिनैबो जों तिनिफुख्रि गामियाव जों बेखौ सिबिगासिनो दङ। जों बेखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो। जोङो गिबि सानखालि बेखौ जोङो हाबा खुस्लि जिथुनिखि हाबासालि होनना बुङो बेखौ जोङो थास्रांनानै लायो। लानानै बेहाय जोङो बयबो बे देबा बुरै आरो देबि बुरैनि जोङो मोननै जोङो मुसुखा बनायनाय जायो आरो बे मुसुखाखौ जोङो बायजोआव बरायनानै बेखौ बनायना लानानै जोङो बेखौ जोंनि जिथुनिखि बिसोरनि नेमखान्थि बायदियै बेखौ जोङो बरायना लाबोनानै खैना बर होनना बुङो। बेखौ खैना बर सानैखौबो जोङो बरायना लाबोनानै जोंनि बे जिथुनिखि भेल बनायनाय जायो बावथायनि जिथु मन्दप, बे मन्दपआव जोङो बिसोरखौ मोजाङै आब्रुथियै जोङो फज'नानै दोनफैयो आरो बे फज'ना दोनफैनायनि लोगो लोगोनो जोंनि दौरि दौसिफ्रा मोन्थोर रायनानै बिथांमोनखौ बरायनानै आरो बेबायदिनो जोङो हर थोब सान थोब जों बेखौ रोजाबै मेथाइ खनै जोंनि आसार खान्थि बायदियै जों जिरायनाय गैया थाद'नाय गैया, जों मोसायै जों बेखौ हाबा खुस्लिखौ जों खुंनाय जायो आरो बेबायदिनो जोंनि रायजो राजा बयखौबो जोङो ज'यै जों बिनि गेजेरजोंनो जोङो खौसे आरो जोंनि रायजो राजानि जिथु हांमा हांसा लुबैनाय बेफोरखौ जों मोननो हायो होनना फोथायनाय दङ। जिहेतु जों हाबा खुस्लियाव गासैखौबो जों मोननो हायो होननानै जोंनि गोदो गोदाय आबै आबौमोननिफ्रायनो जोङो फोथायबोदों। बेखौ फुजिनायनि लोगोसेनो जोंनि गामिनि न'खरनि रायजो राजा बयखौबो सुखु गोजोन
खुलुमबाय गिबियावनो आं बड'लेण्ड नायगिरि निउस 24 चेनेलनि गासैबो नायगिरि रायजो राजाफोरनो आंनि थिनिफ्रि गामिनि जानानै रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दा नंगौ बे जोंनि थिनिफ्रि गामि बे थिनिफ्रि गामिया गोदो गोदायनिफ्रायनो जितु जों जायगायाव दोङो बे जालिखुसलि फुजा होनना बुङो बे फोरबोखौ फालिबोबाय थादों साननैनि जों हाबाफारि लायो जोङो मैया मा खालामदों जोङो मुसुखा बानायदों देबा बोराइ देबि बुरै सृष्टिनि मालिक होनना बुङो बिथांमोनखौ बानायनानै जोङो हिन्जावफोरा फैनानै रायजोफोरा फैनानै बानायनानै मुसुखाखौ बेहाय सोनाय जादों बरायनानै आरो बिनि बरायनायनिबो मेथाइ दङ आरो बरायनानै बिखौ सोदों आरो दिनै रायजो राजाफ्रा हरसेया जों मोसाबाय रायजोफ्रा मोसादों रंजादों बाजादों आरो दिनैबो बहायनो रंजादों मोसादों आरो गोबां मेथाइ दङ बिथांमोनखौ एदावनाय जंखायनाय बिथांमोननि हाबा जानाय आरो बिदिनो गोबां मेथाइ दङ दा बेजों लोगोसे बिदाय होनायबो दं दा बेजों लोगोसे मा खालामदों जोंनि थिनिफ्रि गामियाव जोङो गोदो गोदायनिफ्रायनो मालानिफ्राय फुजिबोदों जों बेखौ मिथिया जों मिथिना मोननायनिफ्राय उन्दै समनिफ्राय जों नुबोदों जोंनि आबै आबौआ बे जालिखुसलि फुजाखौ बे जायगायावनो फालिबोनानै सिबिबोनानै गोबां माने सुख आरो सान्थि आलो गोजोन संसार जाबोदों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै खायफाफोरा गथ' गथाय गैया बेहाय गाबख' फैनानै गथ' गथाय मोननायाबो जोंनि गेजेराव दङ आरो खायफाफोरा न'खराव दुखु जादों बेयाव गाबख' फैनानै सुख जानायबो दङ आरो बिदिनो गोबां गथ' गथायफ्रा माबा मोनसे साननाय लुगैनाय बेफोर गासैबो इसोरानो होदों होननानै जोंहा फोथायनाय दङ बाथौ धोरोमजों लोगोसे जों बेखौबो लांफाबाय थादों जियानो जा मानो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेंगलि बा असमिया गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो फैनानै बेवहाय गोबां बावथाय मुवा होनानै फुजा खालामनायखौ जों नुनो मोन्दों बा फालिबोबाय थादों बा दिनैबो फैदों जियानो जाया मानो जोंहा बेयाव गोबां फोथायनाय दङ आरो दिनै जोङो थिनिफ्रि गामि हिसाबै जोङो बे फोरबोखौ जों फालिबोबाय थादों आरो दिनै जोंहा सेंग्रा सिख्ला रायजो राजा ओंखारबोदों फैनानै बावथाय मुवा होदों बावदों सिबिदों आरो लोगोसे गावबा गावनि लुगैनाय बा गावबा गावनि साननायफोरखौ बेहाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो दिनै जोङो बेखौ गासैबो जाखांजोबनायनि उनावहाय 11टानि बाजानि उनावहाय जों मा खालामगोन दिनै बेखौ बिखारजन होनना बुङो जोङो दैमायाव बाहायहरगोन दा बेनिबो मेथाइ दङ लास्ट बिदाय होनायबो मेथाइ दङ आरो दैमायाव बहायगोन बेनि उनावहाय जोंहा फोरबो दङ गामिनि किसुमान नियम निति दंबावो बेफोरखौ जों फालिलांबाय थायो दा बे हाबा खुस्लिनि माहायत्वआ जोबोद होनना जों बुंनांगोन जालिखुसलि हाबा बहाय देबा बोराइ देबि बुरैनि जिमान माने मोननो लागा आशीर्बाद जोङो मोनदों होननानै जोंहा फोथायनाय दं गुबुन गुबुन जोंहा मा होनना बुङो गामियाव थानाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बाहेरायाव थायो बेबायदिनो थिनिफुख्रि गामिनि रायजो राजाफ्रा हाबा खुस्लि फोरबोआव रंजा बाजायै मेथाइ खनना मोसानानै देबि बुरै देबा बोराइनि सेराव आरज गाबो न'खरनि रायजोनि मोजांनि थाखाय नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24 गोजोन्थों।